गरेश्वराव सानथामनि हाबाफारिजों 13थि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो 17थि गरेश्वर बिया बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय। 13थि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो 17थि गरेश्वर बिया बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुमाया 23, 24, 25 डिसेम्बर सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि खुंनो लानाय बोसोरसालिया जथुमाया गरेश्वर बिया बाथौ गौथुमनि थानसालियाव दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय बाथौ दुमनाय, सिजौ बरायनाय आरो सिजौ गायनाय बायदि बायदि हाबाफारिखौ खुंनाय जायो। बानजाय आफादगिरि नेहाथारि फोरमायनाय बायदिब्ला बे जथुमानि गेवलां मेलाव दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन रामसियारिया मेल बेखेवगिरि महरै बाहागो लागोन। गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, 58 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी, 30 नं गरेश्वरनि एमसिएलए प्रबिन कुमार बर' आरो गरेश्वर ओनसोलनि बाथौ धोरोम सिबिसुला दैदेनगिरि मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लागोन। 30 नं गरेश्वरनि एमसिएलए पबित्र कुमार बर' आरो गरेश्वर ओनसोलनि बाथौ धोरोम सिबिसुला दैदेनगिरि मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लागोन। नैबे जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जों गाजा गोमजायै खुंफुंनो हादों। दा गाबोननो जोंहा हाबाफारि दङ, माने नैथि हाबाफारि। बे नैथि हाबाफारियाव जोंहा फुंनि समाव जोंनि नैबे आर'जसालिखौ बेखेवगोन जोंनि एमएलए भबेस कलिता बिथाङा, जोंनि रङिया समस्तिनि एमएलए। बिनि उनाव जोंहा थान्दै मेल दङ गाबोन, गरेश्वर बियाब आनसलिकनि थान्दै मेल दं। बेलासियाव तामुलपुर जिल्लानि थान्दै मेल जागोन। बिनि उनावनो गाबोननि हाबाफारिया जोबगोन आरो गेवलां मेल जोंहा 25 खालाराव गेवलां मेल दं। बे गेवलां मेलाव जोंहा आलासिफोर बाहागो लागोन, गोबां आलासिया बाहागो लागोन। जोंनि कमल बड'सा क'क्राझारनिफ्राय बिथाङा जोंनि बेयाव बाहागो लाफैगोन आरो लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लागोन जोंहा स्पिकार आसाम एसेम्ब्लिनि बिश्वजित दैमारी, बिथाङा जोंनि गेवलां मेलाव बाहागो लागोन आरो गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन बाथौ गौथुमनि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन रामसियारि बिथाङा बेखेवनानै होगोन आरो बेनि उनावनो जोंहा बाहागो लाफैगोन तामुलपुर समस्तिनि एमएलए जलेन दैमारी, बिथाङाबो बाहागो लाफैगोन हाबाफारियाव। जोंनि गरेश्वर समस्तिनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो ओंखायनो जोंनि गरेश्वर बियाबनि सिङाव थानाय गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आं बानजाय आफादनि जानानै साबायखर बावहरबाय आरो नैबे समाव जों साबायखर बावनांगोन जोंनि नैबे हाबाफारिखौ गुवार लेभेलाव फोसावनायाव जाय माने निउस मिडिया बिथांमोना जोंखौ जोबोद हेफाजाब खालामदों आरो बेनि थाखायनो आं निउस मिडिया लोगो बिथांमोनखौबो आं बे समाव साबायखर बावनो सानदों जोंनि हाबाफारिखौ माने गुवार लेभेलाव फोसावनानै होनायनि थाखाय आरो बेनि जाहोनावनो जोङो दिनै जोंनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हागोन। आं बेखौ आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामदों जाहाथे फैबाय थानाय जे साननैनि हाबाफारि बे साननैनि हाबाफारियाबो जाहाथे मोजाङै गाजा गोमजायै जोबनानै थाङो बेखौनो आङो आर'ज खालामबाय आरो बे समाव जोंनि बयबो हाबाफारियाव जोङो बाहागो लागोन बेखौनो खावलायनाय थाबाय। गासै बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनिसिम आफादनिफ्राय गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरबाय। जोंनि जि खुंगा 13थि सानजा तामुलपुर जिल्ला आरो खुंगा 17थि गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जि बोसोरसालिया जथुमा बे जथुमाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। जों दिनै गिबि हाबाफारि हिसाबै सिजौ बरायनाय आरो बाथौ गायनाय बे सिजौ बरायनाय हाबाया जोंनि गरेश्वर खाथिनि खुरु फलसुखि गामिनिफ्राय गादलापारा गामिनिफ्राय जों बरायनानै लाबोबाय आरो लाबोनानै जोंनि थानसालियाव सिजौखौ गायफैबाय आरो बे हाबाफारिया जोंहा मोजाङैनो जोब्बाय। बेनिफ्राय जोङो गाबोननि हाबाफारि दङ। गाबोन फुङाव जोंनि आर'ज जागोन, बाथौआव गिबि फुंबिलिनि आर'ज जागोन। बेवहाय जोंनि गरेश्वर बियाबनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय आर'ज हान्जाफ्रा फैनानै बाहागो लाफैगोन। आसा लाखिदों बेवहाय
जोंनि गोबां बाथौ धोरोमारि सिबिसुला रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैगोन। बेबायदिनो गाबोननि हाबाफारिया जागोन आरो थान्दै मेल जगोन। गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थान्दै मेल जागोन साननि समाव आरो मोनाबिलि समनिफ्राय जिल्ला बाथौ गौथुमनि थान्दै मेल जागोन। बेबायदिनो गाबोननि हाबाफारियाबो जोबगोन। बेनिफ्राय फैगौ 25 डिसेम्बर खालि जोंना गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलनि आगोल फुंनि आर'ज जागोन। बे फुंबिलियाव गौमा आर'ज जागोन। बे गौमा आर'जआव जोंनि गरेस्वर बियाबनि गासैबो बर' गामिनिफ्राय रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैगोन आरो आर'जआव बाहागो लागोन। बेनिफ्राय 12 बाजिनिफ्राय जों गेवलां मेला जागोन। बे गेवलां मेलाव जोङो आसा लाखिदों जोंनि बिटिआरनि चिफ बिथां मानाव गेदेर प्रमद बर'आ बाहागो लाफैगोन। दासिमबो जोङो आसा लाखिदों बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैगोन। बेनि अनगायैबो दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि बिथां मंगलसिं हाज'वारिया फैगोन। जोंनो खोथा होदों गाहाय बुंथिगिरि हिसाबै बिथाङा बाहागो लाफैगोन। बेबायदिनो आरोबाव बेजों लोगोसेनो जोंजों आसाम बिधान सभानि मानगेरि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारियाबो नुजाफैगोन होननानै जोंनो खोथा होदों। आसा लाखिदों बिथाङाबो नुजाथिफैगोन आरो बेबायदिनो जोंनि जि हाबाफारिफोर मोजाङैनो जाफुंसारगोन होननानै आसा लाखिदों। आरो दिनै जागायजेननाय हाबाफारियाव जाय रायजो राजाफ्रा फैनानै जाय धोरोम सिबिसुला रायजो राजाफ्रा फैनानै जोंजों बाहागो लाफैबाय बिथांमोननिसिम जों बानजाय आफादनिफ्राय साबायखर बावहरबाय। आरो बेबायदिनो दिनैनि अनगायैबो गाबोन आरो समफोरनि हाबाफारियावबो गासैबो रायजो राजाफोरखौ लोब फैनानै जोंजों बाहागो लाफैगोन, मदद होफैगोन बेखौ आसा लाखिबाय।